आं बिराद जायगायाव उदिस लाबाय आङो खबरखौनो दासिमबो मोनाखिसै जाहाथे मास मोनसे आगोल आंनि हिन्जावा बिनानावनाव लेखा लायनो होननानै थांदोंमोन दासिमबो आं बुरायनानै फैफिनाखै आरो दासिमबो खबरानो गैया आंनि मुङा नारायण बसुमतारी गामिया तुलसिबिल मा जादों जाहाथे मास मोनसे आगोल आंनि हिन्जावा बिनानावनाव लेखा लायनो होननानै थांदोंमोन दासिमबो आं बुरायनानै फैफिनाखै आरो दासिमबो खबरानो गैया मबाइलजों जगाजग खालामाखै कन्टेक्ट नाम्बार गैया जाथि खुरमानाव खबर लादोंना लायाखै लादोंमोन गैया न'खराव बेसे बैसोनि 35 इयार्स न'खराव माबाफोर दावराव जादों नामा जेबो जायाखै बहा थांदों होनना सानो नोंथाङा आङो दा मिन्थिया बहा थांदों आं बिराद जायगायाव उदिस लाबाय आङो खबरखौनो दासिमबो मोनाखिसै रायजो राजानो मा खावलायहरगोन रायजो राजानो आं बेखौ अनुरद खालामहरो जाहाथे सोरबा नुबाय बायदोंबा बे कन्टेक्ट नाम्बार हरगोन आं बे कन्टेक्ट नाम्बाराव हरथों न'खराव साबेसे न'खराव आंहा फिसा सानै दङ बेसे बैसोनि बैसोआ सासे 15 बोसोर सासे 13 बोसोर थानायाव एफआइआर होदोंमोन थानायाव एफआइआर होदों आं मा थानायाव तुलसिबिल थानायाव एफआइआर होदोंमोन दा नोंनि हिन्जावखौ नों मा खावलायहरगोन बे मोनसेनि गेजेरजों आंनि हिन्जावखौ आं दासिमबो एक्सेप्ट खालामो जाहाथे आंनि न'खराव फैनानै संसारखौ जाफैफिनो